हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैथ' बोथोरा बिराद गरम लोगोफोर, खानाय खेबखानानै लाबाय आङो, दसे उन्दुदोंमोन दहायो। ओमफ्राय दा आं नोंथांमोनजों फैफिनबावलायबाय आरोना, मा खामानि लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो। नायदो लोगोफोर, नै लिलि लाला जाजोब्बायमोन नालाय आंना दाउस्रि आथिं फुला, बेखायनो आङो दा मोनसे जायगायाव जमा दोननानैहाय बेखौ आङो काटिं खालामसिगोन आरोना। काटिं खालामनाया आंना लेट जासिगोन नामा, ओमफ्राय माने दाखालिनिफ्रायनो सानगासिनो ओमफ्राय बोथोराबो बिदिनोसै आरो दिनैसो मोजाङै सान्दुं दुंदों नालाय। ओमफ्राय आं लिलि लाला नै ओरै हाग्राबो जालायलांबाय, ओमफ्राय बेखौ आङो फोसाबस्रांसै आरोना, हास'जोबनोसै। नोंसोरथ' मिथिखायो जानांगौ लोगोफोर, नङा होनबा? नै बारनाय समाव जि मोजां समायसार होखायो, एकदम 8टा 9टाफोरनिफ्रायनो बारो आरोना बियो आरामै। ओमफ्राय टाइमाबो बारा गोबाव थाया बिनिया, 1टा 1:30 बिदि आरो बेयावनो थख्रबलांफिनो। दहाय बारदोंमोन आरोना बियो बारनायालाय। ओमफ्राय आङो लिलि लाला मोननायखाय माने काटिं खालामनोसै, जाहाथे मोजाङै बारफिनो आरो। माबायदि बिबार होफिनगोन उनावसो मिथिसिगोन आरो। थाइजौ बिफां रज'नानै दंलायबावोसो नै लोगोफोर, गथ'फोर जानाया नैबेयाव दोनजादों खोमा आरोखि। ओमफ्राय नै जि मोजां लोगोफोर, नै दा नै आं हाग्राफोरखौ एकदम फुजोब्बाय आरो, फुस्रांजोब्बाय आङो हाग्राफोरखौ, मोनसेबो हाग्रा गैला। ओमफ्राय हास'नोसै। दोहो दोहो गोलोमबाय आङो, नै एकदम बार गैया लोगोफोर, दोहो दोहो मोनबाय, नै गरम जाबाय। एसे बारबो फैस्राहांदोंमोन, गोजोन मोनलायदोंमोन। ओमफ्राय मा होनबावनो आरो गरमखौलाय, बाराबो फैयोबो फैयाबो। दा नै आङो बेखौ हास'नानै लानोसै लोगोफोर। बिबारखौ गायबाय जेला, साफा खालामनाया जोंनि खामानि। आंथ' बाखायाबो, गायनोबो बाया, फोसाबनोबो बाया। गायनानै आरो बिबार नायनो लुगैयो आरोना, बिबार नायनो मोनबाथाय एकदम फुरा खस्थ'आनो खोथाम आरो आंना। दा हास'नानै लानोसै। एकदम फिसाजोआ सिखारनानै आंजों गेम जिरायफैबाय आरो। मामा जि गोबाव उन्दुखाबाय, मोनायाव थाब उन्दुनाय नंला आरो, फुरा जाखाबाय उन्दुनाया। अन्थाव बाथाव हास'नोबो अनदों आरोना आङो, लिलि लालाखायनो आं सुखुथारला, हास'नोसै लोगोफोर। बोरै हास'नोबो सानदोंमोन। हायै हायै हानानै मोननैल'सै नै लोगोफोर, जि अन्थाव बाथाव मद' सेहेरा जाथारदोंमोन।
हास' जाबायसो आंजों मोनसेल'सै जि बुरजा जाखाबाय हास'ना गारनायानो जि बुरजा जाबाय नै आजां गाजां आयै सोरनोबा नांगौबा लांफैदोसो नै जि थाजा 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 अन्थाव बाथाव बेसेबांबा बुरजा जाबाय नै बुरजा जाथारबाय लोगोफोर नै लांफैद' सोरनोबा नांगौबा फुखांबायबो आरो नै हास'स्रांबाय लोगोफोर स्र' लान्थ' नुलायबाय आरो नै खिलिफिनबासो सोमखोर सोमखोर गोथां मोजां समायफिनसिगोन आरो दा नै आङो दैबो लुस्रांनानै होबाय आरामनो माने हाखौ आं एसे लुज खालामदों टाइटआनो जाबायमोन हायाबो बेखायनो आङो लुज खालामनानै आराम दै होना होबाय आरो खामानि मावसे मावनानै नै दा ओंखारफिननांलायबाय लोगोफोर दा मैगं लायनो आरो मैगं गोथां लायनो आङो थास' बिबार मोनो ना मोना बेखौ लायनो थांनो ओंखारदों लोगोफोर फैद' दे सिगाङाव नङा उनाव थादो मा उनाव हमथादो दे दे मोजां हमदे बेगा जानजियाव हमदों आंनाव जाबाय थांसै थास' बिबार लायनो थांनायाबो मोनबोखायासै लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा ग्रोब आलासिफोर सफैनानै दङ नै नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ बा अखनबा बबेयावबा नुदोंबो जानो हागौ आं गोसोआव गैला ओमफ्राय नैबे जोंहा आलासि बाजै उन्दैनि फिसाला बियो ओमफ्राय नैबे बिसिनाव थायो आरो बि बाबुनि बिब' दा नै आंना फिसाजोआ लेखा फरायगासिनो दं नै दा जोंहा आलासिजों एसे रायज्लायनोसै मा नाम नोंना राजा ओमफ्राय नोंनियालाय मा स्कुलाव फरायो मा थाखोआव फरायो थाखोथाम मोनबाय ओमफ्राय नोंहालाय बेसेबां मोनखो क्लास 4 ओमफ्राय हाथाया बायबाय आजा नोंना थाइबैसे बायखो 6 था बायबाय दे आरो दोमलुआ लेखा फरायनो लाबाय नै हिलियाबो फरायदों ओमफ्राय बिस्राबो लेखा लाबोफाखादों नालाय नै दा दसे फरायनानै थांसिगोन आरो रोदोमलुआबो नै बिदिन्थियाबो नै फरायगासिनो दङ मा खालामनो नागिरदों दाजाब नोंनि ना रोदोमलुनि दे लिरदो दे आराम लिर दे दिदिया मेम जानांगौनो ओमफ्राय ओरै रोदोमलु आरो हिलि फरायगासिनो दं फरायनायनि मुखुब जोंहा नै मानो खोमा फांथेखो हिलियालाय खोमा फांथे नामा बेहाबो हाथारसिगोन नै जोंहा रोदोमलुआबो हाथारसिगोन दाजाब बानायगासिनो दङ दे बानायदो दे 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 7 8 8 1 2 3 4 5 6 7 माबायदि जादों चेक खालामसै पेन्सिल हर पेन्सिल भेरि गुड भेरि गुड जाबाय दे नै जाजोब्बाय ए प्लास ना अके ए प्लास मोनबाय दे ओइ औ
जोंहा दा फरायखांबाय फरायखांबाय आरो दा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय गुड नाइट बाय बाय बुंदो मामि बाय बाय बुंदो बेलेगावसो मुखुब बेहा बाय बाय आं माने ब्लगखौ फोजोबनायाव लाखाबायमोन थेवबो नै दा आलासिफोरा थांफिननाय जायासै माने जोंनावनो जानानै हर थानाय जासिगोन आरो नै लोगोफोर दा आङो जानायनि ब्लगखौबो एड खालामफानाय जाबाय आरो गाज्रि दामोन दा नै गथ'फ्रा जागासिनो मा ओंख्रि खिन्थादे आलु ना खांख्राइ फ्राय दाउदै ओमफ्राय बाथोन आरो मोनसे दंबावो ओंखाम पापर ना दा जागासिनो मोजाङैनो जागासिनो गथ'फ्रा नै रावबो खोलैयाखै आं खोलैदों आलु थख' जादों गथ'फ्रा मालाय गथ'फोर बायदि खोलैलाबायनानै जायाखै आरो